तो जोबोद गरम बोथोराबो ओंखायनो बार जाथावथाव नैबे एसे लांगोनायाव माने खुला जायगायाव थुरिबारि बेवहाय माने दैसा दं खाथियाव बेवहाय एसे बेरायग्लांसै बार जानोसै होननानै फैथ'थ' नोंथांमोननि गेजेराव मोनसे सुपार डेन्सार सेप्टार फाइलखौथ' नोंथांमोना मिथिगासिनो आं बिनि आपडेट गेजेर गेजेर होगासिनो दङ आरो बिनि फिन आपडेट लानानै फैदों तो नोंथांमोना नुगासिनो बर'नि फिसा अपसारा बर'आ सुपार डेन्सार सेप्टार फाइभआव जे कम्पिटिसन खालामगासिनो दा बिथाङा बावैसो साननैसो सिगां न'आव फैदोंमोन बे न'आव फैनाय समाव गामिनि रायजो राजाफोरा बर' रायजो राजाफोरा अपसारा बर'खौ ओरैबायदि बरायदों खाम सिफुं जथा सेरजा बर'नि दामनाय आगजुफोरखौ लानानै हारिमुनि मोसानाय हारिमुनि दामनाय देनायजों अपसारा बर'खौ बरायदों जोबोद गाजा गोमजायै तो नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम जोबोद बाख्नायथाव तो बारा दिन गैला सुपार डेन्सार सेप्टार फाइभनि जे फाइनाल राउन्डआ जानो थांगासिनो बिनि डेटआबो अलरेडि फैखाबाय आं नोंथांमोननो खोन्थानो साननानै आं भिडिअखौ लाबोनाय जाथाराखै बिनि फुल डिटेल्सखौ माब्ला डेट फैगोन माब्ला होगोन माब्ला फाइनाल जागोन आं नोंथांमोननो नेक्स्ट भिडिअआव होथारनोसै आरो माने आं बेखौ होनाय जाथाराखै टेनसनफ्राबो एसे बेलेग जागासिनो बे साननैसो ओमफ्राय दाथ' दुर्गा फुजानि बोथोर नालाय बेरायनाय मानाय एसे फुजा बेरायनाय मानाय नायनायनि एसे गरम जानानै दं बोथोरफ्रा ओमफ्राय थेवब्लाबो नैबे अपसारा बर'नि ससे आपडेटखौ नोंथांमोननो होनोसै होननानै माने नैबे खुला जायगायाव एसे बार जाथावथाव फैनानै भिडिअखौ बानायनाय जाबाय आरो तो अब्ला नोंथांमोना नायलांदो अपसारा बर'खौ गामिनि रायजो राजाफ्रा बर'नि दामनाय देनाय हारिमुजों हारिमुनि मेथाइजों हारिमुनि मोसानायजों माबायदि बरायदों तो अब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांदो ओरैनो जोबोर बाख्नायथाव जोंनि बर'नि फिसाफोराबो गोबां माखासे बिथिङावनो जायगा लानो हागासिनो दङ गेलेनायानो जा मेथाइ खननायावनो जा मोसानायावनो जा जिखुनु जायखिजाया बिथिङावनो जोबोर जौगागासिनो दङ आरो बेबायदिनो गोबां जौगालांबांनांगौ आरो जों गासैबो नाजालांनांगौ जों गावखौ सिनायथि होनाया जोबोद गोनांथि दिनै गाबोननि मुगायाव गावखौ सिनायथि होनांगौ मोनथि जानांगौ नाजानाय थानांगौ मोनफ्रोमबो बिथिङाव नोंहा जि इन्टारेस्टआव दङ बे इन्टारेस्टखौ नोंहा नाजानायनि गेजेरजों जाफुंनायनि मोनसे थांखि लानांगौ आरो तो अब्ला नोंथांमोना बुजिखाबाय फैबाय थानाय समाव जे अपसारा बर'आ उइनार जाथों जों बर'नि फिसा हिसाबै बिथाङा सुपार डेन्सार सेप्टार फाइभनि सुपार डेन्सार स्टार जानो हाथों बेखौ आर'ज गाबनाय थाबाय अबं गसाइनिसिम आसा खालामबाय फैबाय थानाय समाव अपसारा बर'आ जे उइनार जानो हायो।